Bodoland Got Talent नैथि सिजननि जोबथा राउन्डआव सौहैबाय बर'आ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थुरिबारि गामिनि बिफा रुंसारि गोविन्द बर' आरो बिमा जया दैमारिनि फिसाज्ला बर'आ देग्लायनि बड'लेण्ड गट टेलेन्टआव सोमोनांथाव मेजिक टेलेन्ट दिन्थिनानै टप 20 आव सौहैनो हाबाय। गावनि देरहासार जानायनि थाखाय बर'आ दायो रायजो राजानि भटनि गोनांथि जादों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड गट टेलेन्टआव जायगा आवग्रिनो हानाय बादायारिफोरखौ सायख'नाय भटनि हेफाजाब लानाय जादों। बे हिसाबै अनसायारिफ्रा गुगलाव थांनानै बड'लेण्ड गट टेलेन्ट सार्च खालामना आरो फल बड'लेण्ड गट टेलेन्टआव थांनानै भट फर नेक्स्ट टप 15 नि गाहायाव हाबनानै बर'नि सावगारियाव थुनो रायजो राजाखौ गुरैयै खावलायदों बादायारिया। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जाहैबाय। आंनि मुङा जाहैबाय बनदा। आं बड'लेण्ड गट टेलेन्टनि दा फाइनालिस्ट जानानै दं नोंथांमोननि अननायाव आरो आंखौ नोंथांमोनहा मोजां मोनोबा देरहाहोनो थाखाय आंखौ बड'लेण्ड गट टेलेन्टनि अफिशियेल वेबसाइटआव थांनानै भट फर नेक्स्ट टप 15 आव सिननानै आंखौ भट होनो हागोन। बेनो आंनि गोरै खावलायहरनाय जाहैबाय आरो नोंथांमोननिसिम। आं माने मेजिकआव आरोना मेजिक। दाथ' टप 20 दं आरोना आंखौ लाफानानै ओमफ्राय दा बे भटजों टप 15 सिलेक्शन जानाय जागोन ओमफ्राय बेनिफ्रायनो विनार डिसाइड खालामनाय जागोन आरो। नोंथांमोना बड'लेण्ड गट टेलेन्टनि अफिशियेल वेबसाइटआव थांनानै गुगलाव मोनखागोन बेखौ ओमफ्राय बाहाय थांनानै भट फर नेक्स्ट टप 15 लिरखानाय मोनगोन। बाहाय सेरोबा फट' फैगोन आरोना 20 जन मानसिफोरनि ओमफ्राय बाहाय आंनि मुङा जाहैबाय बनदा मेजिकआवनो दंखायो बाहाय सिलेक्ट खालामनानै बोख्लायनानै भटआव सेरबानो आंखौ भट होनाय जायो आरोना। बे 29 सिम थागोन आरो 10थासिम थागोन फुंनि 10थासिम। औ दा सोलिगासिनो दं ओमफ्राय नोंथांमोना भट होनो हागोन अननानै। सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल। साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन। गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांग्लानि साखाथि फ्लावार श'नि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै। जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन। गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन। लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6296623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन।